इउनिक आइडिखौ माबोरै लगइन खालामो बिनि थाखाय जोबोर रिक्वेस्ट फैदों भिडिअ खालाम होननानै थ' आं बिनिखायनो खालामबाय फाइनालि नोंथांमोननि गेजेराव थ' गिबियावनो बरायबावबाय आंनि बड' जब इनफो इउटुब चेनेलाव आसा खालामदों गासैबो मोजां दं गोमानाय इउनिक आइडिखौबो मोनफिनसिगोन माबोरै मोनफिनगोन माने अपसन दङ जुदि नोंथाङा लगइन खालामनो हायाखैब्ला आरो लोगोसे इउनिक आइडियानो गोमाबायब्ला नोंथांमोननि थाखाय बेस्ट अपसना जाहैबाय नोंथाङा जितु रेजिस्टार खालामनायाव फन नाम्बार होदोंमोन नङा होमबा बे फन नाम्बारखौ होनांगोन आरो लोगोसे डेट अफ बार्थखौ होनांगोन होमबानो नोंनि इउनिक आइडिया श' जाफिनसिगोन आरो लोगोसे डाउनलड खालामनो हासिगोन एक्न'लेजमेन्टखौ आरोबाव जुदि इउनिक आइडि आरो लगइन खालामनो हायाखैब्ला माबोरै खालामगोन थ' इउनिक आइडि लगइन खालामनोब्ला नोंथाङाहाय इउनिक आइडि जुदि मोनखाबायब्ला नाथाय लगइन खालामनो रोङाखै बेनो जाबाय नोंथांमोना लगइन अपसनाव थांनानैहाय इउनिक आइडिखौ होदो आरो लोगोसे नोंनि डेट अफ बार्थखौ होदो थ' नोंथाङा जुदि डेट अफ बार्थखौ मिस्टेक होफ्लादोंमोनब्लाबो बेखौनो होनानै लगइन खालामनांगोन जिथु नोंथाङा रेजिस्टार खालामदोंमोन थ' बेजोंनो खुलिनांगोन बेस्ट अपसना जाहैबाय इउनिक आइडि गोमानायखौहाय जुदि नांफिनगौब्ला जुदि नोंथाङा इउनिक आइडि गोमानायनि थाखाय लगइनखौनो खालामनो हायाखैबा एबा एक्न'लेजमेन्ट डाउनलड खालामनो हायाखैबा नैबे भिडिअखौ फुल नायदो गासैखौबो स्टेप बाय स्टेप नायबानो बुजिलांजोबगोन थ' माखासे रिक्वेस्ट फैदोंमोन जे इउनिक आइडिखौ माबोरै लगइन खालामो होननानै थ' बेनिखायनो नोंथांमोननि गेजेराव हेल्पफुल भिडिअ खालामबाय थ' बे जाहैबाय गोमानाय इउनिक आइडिखौ जों इजियावनो मोनफिनो लोगोफोर जेबो टेनसन लानाङा मानो होनोब्ला जोबोर मोजां अपसन फैदों आङो सिगाङावनो बुंखादोंमोन सिगांनि भिडिअआव जे साननै सानथामल' नेथ' होननानै मडिफिकेसन आपडेट फैगोन होननानै दा फैबाय फाइनालि नोंथांमोना मिथिखाबाय दा बाथ्राया जाबाय आंनि भिडिअनि कनसेप्टआ जाहैबाय इउनिक आइडिखौ माबोरै लाबोफिनगोन जुदि नोंथाङा इउनिक आइडि मोनाखैब्ला गोमादोंब्ला स्क्रिनावहाय श' जायाखैब्ला नोंथाङा जितु मबाइल नाम्बार होदोंमोन नङा होमब्ला बे मबाइल नाम्बारजों खेवनांगोन आरो लोगोसे नोंथांनि डेट अफ बार्थखौ होनांगोन दा माबोरै होयो आं थांदिनि नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानै फैदोंमोनब्ला चेनेलखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो लोगोसे साबस्क्राइब खालामदो थ' आंनि मोनसे गुड निउसआ बेनो जे आङो दिनै 1K साबस्क्राइबार जासिगोन आंनि इउटुब खुलिनाया 48 डेज जाबाय लोगोफोर 48 डेजनि गेजेराव आङो टारगेट 1K साबस्क्राइबारखौ फोजोबसिगोन थ' बारा गोबाव नांला दा बावैनो इभिनिंआव जागोन होननानै आङो आसा खालामदों थ' नोंथांमोननि जुदि अननाय सापर्ट मोनबाय थायोब्ला आङो बे 1K साबस्क्राइबखौहाय दिनैनो कमप्लिट खालामगोन थ' लोगोफोर थांदिनि जोङो दायो अफिसियेल पेजआव आं फैबाय दायो थ' नोंथांमोना मिथिखाबाय नङा होमबा बिनि डाइरेक्टरेट अफ हायार इडुकेसननि लिंकआ मा होननानै बेखौहाय डिसक्रिपसनाव थांबानो नोंथांमोना मोनखासिगोन दायो आङो जास्ट भिडिअखौ खालामसै माबोरै लगइन खालामो थ' जोङो गाहायाव फैनानै नैबे पेजनि गाहायाव फैनानै नुदोंना बेवहाय माखासे अपसन दङ ग फर रेजिस्ट्रेसन जुदि नोंथाङा गोदानब्ला बेवहाय थांनानै खालामनो हागोन आरो डाउनलड एक्न'लेजमेन्ट बेवहाय नोंथांमोना मोननै अपसन नुदों बेस्ट अपसनखौ आं होबाय जुदि नोंथाङा इउनिक आइडि मोनाखैब्ला गोमादोंब्ला नोंथाङा गेजेरनिखौ नायबानो जाबाय नैबे गेजेराव नुनो मोनदों नङा होमबा नैबे गेजेरनि अपसनखौ नाय बेवहाय थ' बेवहाय जुदि नोंथाङा इउनिक आइडिखौनो मोनासैब्ला जुदि अलरेडि रेजिस्टार जाबाय साक्सेसफुल जाबाय नाथाय इउनिक आइडिया स्क्रिनाव श' जायाखैमोन नङा होमबा बे प्रब्लेम फेस जादोंमोन स्टुडेन्टफ्रा थ' बेवहाय नोंथांमोना नैबे डाउनलड एक्न'लेजमेन्ट नुदोंना ओमफ्राय मबाइल नाम्बार एन्ड डेट अफ बार्थ थ' बेखौ होबानो फैगोन आरो लगइन खालामनोब्ला नोंथांमोनाहाय बेखौ लगइन खालामनोबा बेवहाय दङ नोंथांमोनाहाय डाउनलड खालामनोब्ला जाहैबाय बियो इउनिक आइडि होनांगोन आरो लोगोसे डेट अफ बार्थ होनांगोन जुदि नोंथाङा इउनिक आइडि मोनखाबाय नाथायहाय डाउनलड खालामनो रोङाखै अब्ला नैबे डाउनलड एक्न'लेजमेन्टआव थुबानो बियो फैगोन थ' जोङो बेखौ दोनथ'दिनि आरो लोगोसे मोनसे लास्टआव दंबावो स्टुडेन्टस लगइन मडिफिकेसन आपडेट खालामनोबा नोंथांमोनाहाय गाहायाव थुबानो जाबाय नैबे गाहायाव थुनाय लोगो लोगो गासैबो अपसनखौनो मोनहैगोन उनावहाय नोंथांमोना इडिट खालामनो हागोन दा जोङो नायदिनि बेवहाय जों नायगोन बेवहाय माने डाउनलड खालामनो एक्न'लेजमेन्टखौ दा खालामनो थाखाय इउनिक आइडियानो गैया जों माबोरै खालामगोन नङा होमबा बे प्रब्लेम जादों थ' जोङो बेखौ टेनसन लानाङा नोंथांमोना बेवहाय थुदो बेयाव थुनाय लोगो लोगो फन नाम्बार आरो डेट अफ बार्थखौ होबानो नोंनि इउनिक आइडिया श' जागोन दा फैगोन बियो नेटआ एसे स्ल' जागोन जाहाथे नोंथांमोना बेखौहाय नेबानो जाबाय नै नेटआ दायो स्ल' जादों थ' नोंथांमोना बेखौ एसे नेनांगोन रिआपलड खालामसै जोङो थ' लोगोफोर फाइनालि फैबाय रिआपलड खालामनानै एबा रिलड खालामनानै नेट स्ल'मोन दा फैबाय एक्न'लेजमेन्ट डाउनलड बेवहाय नुदोंना डाउनलड एक्न'लेजमेन्ट बेवहायनो खालामनो हासिगोन थ' आं बुंबाय जुदि नोंथाङा इउनिक आइडिखौ मोनाखैब्ला माने नुस्रायाखैनो स्क्रिनावहाय दाख्लैबावै होन्दोंमोन माखासे कमेन्टआवहाय आंनि इउनिक आइडियानो श' जायाखै होननानै नेट प्रब्लेमनि थाखाय फैयाखैमोन नोंथांमोन थ' नोंथांमोना नैबाव नायदो दा नै बेवहाय फन नाम्बार होदो बेवहाय फन नाम्बार बक्सआ नुदोंना बेवहाय फन नाम्बारखौ होदो आरो लोगोसे डेट अफ बार्थखौ होनानै साबमिट खालामबानो नोंथांनि फैगोन बेवहाय इउनिक आइडिया श' जागोन दा बेवहाय होदो नै बे फन नाम्बाराव होदो नोंथाङा ओमफ्राय लोगोसे डेट अफ बार्थखौ होदो बेवहाय दायो आं सासे स्टुडेन्टनि फन नाम्बारखौ होनोसै आं बेवहाय लिरगोन थ' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दा आङो बेवहाय बहायबाय नै बिनि फन नाम्बारखौ होबाय आरो डेट अफ बार्थखौ होबाय दा जों बे साबमिटआव थांदो साबमिटआव थुनाय लोगो लोगो फैगोन बिनि गासैबो डिटेल्सआ थ' नेटआ एसे स्ल' नोंथांमोना नेबाय थाबानो जाबाय बे फैगोन दा नै फैबाय बेबायदि श' जागोन आरो ना जिथिया माने साबमिट जागोन अब्ला बेबायदि श' जागोन थ' नुबाय बेवहाय इउनिक आइडियानो फैबाय नोंथांमोना जुदि मोनाखैमोन नालाय इउनिक आइडिखौहाय प्रब्लेम जादोंमोन स्क्रिनावहाय देखायाखैमोन थ' नोंथांमोना बेवहाय नुनो मोनबाय नै इउनिक आइडिया फैबाय
दा बे इउनिक आइडिखौ लानानैनो नोंथांमोना आरोबावहाय लगइन खालामनो हागोन जुदि इउनिक आइडि अपसनाव थाङोब्ला आं बुंखाबायना मोननै अपसन दं होननानै मोनसेया फन नाम्बार आरो मोनसेया जाहैबाय फन नाम्बारजों मोनसेया डेट अफ बार्थजों आरो जुदि बे गैयाब्ला इउनिक आइडिजों डेट अफ बार्थजों होनानै जागोन दा आंनि अपसना फैदोंमोन बियो मबाइल नाम्बारजों फैबाय आङो ओमफ्राय मोनसेया जाहैबाय डेट अफ बार्थजों फैबाय आङो दा बेहाय इजियावनो रिकभारि खालामनो हाबाय आं नै दा इउनिक आइडिखौ बे इउनिक आइडिखौ आं माब्लाबाबो मोनाखैमोन जे आङो लगइन खालामनो हायाखैमोन आङो इउनिक आइडिखौनो मोनाखैमोन मानो होनोब्ला स्क्रिनावनो श' जायाखैमोन थ' आं बेनिखायनो नैबे इउनिक आइडिखौ मोनाखैमोन नाथाय इउनिक आइडिखौ आं दिनै मोनबाय नै नङा होमबा थ' लोगोफोर बेनो जाहैबाय इउ हेभ साक्सेसफुलि जेनेरेटेड होनना बुंदोंना थ' नोंथांमोना नुबाय इउनिक आइडिया नैबेनो दा आं इउनिक आइडिखौ लानानैनो लगइन खालामफिननो हासिगोन मोननै अपसन दङ आं होनखाबायना नोंथांमोननि गेजेराव जे फन नाम्बारजोंहाय डेट अफ बार्थजों मोनसे होदो नाथाय बेजोंबो जायाब्ला नोंथांमोना इउनिक आइडिजों डेट अफ बार्थजों होबानो मोनगोन थ' लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो साबस्क्राइब खालामदो दा नोंथांमोनाहाय डाउनलड खालामनो हासिगोन बेबायदि डाउनलड अपसन फैगोन थ' नोंथांमोना डाउनलड खालामबानो बेबायदि PDF फाइल फैगोन आरो PDF फाइलखौ नोंथांमोनाहाय सेभ खालामना लाबानो जाबाय ड्राइभआवबो दोनना लाबानो जाबाय नोंथांमोनाहाय ड्राइभआव दोननानै जिखुनु जाया नोंथांमोना बबेयाव दोनो ड्राइभआव दोनो ना ड्राइभआव दोनो नोंथांमोना दोननानै लादो आरो बेखौहाय फिउचाराव इउज खालामदो जोबोर इउजफुल जागोन थ' लोगोफोर आङो भिडिअखौ बेवहायनो फोजोबबाय नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो लोगोसे साबस्क्राइब खालामदो कमेन्ट्स खालामदो